Santan kadang. Mau jinang sana ya. खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहाय जोंथ' माने बाजाराव थांदोंमोन आरोना जोंनि आगैजों आंजों माने आङो आंनि फार्स्ट पेमेन्ट मोननायखौ आंनि बिमानो फिसाबाबो मोनसे आङो गिफ्ट होनो होननानै आङो थांदोंमोन आरोना। ओमफ्राय बिदिनो माखासे न'नि नांनाय बुस्थुफोरबो बायनानै लाबोफाबाय। बेनिफ्राय आङो बिमानो फार्स्ट पेमेन्टजों मोननाय मोनसे फिसा गिफ्टखौ आङो माने बायना आं बायबाय आरो बेखौ आङो नोंथांमोनजोंबो दिन्थिनो सानबाय। आङो फार्स्ट टाइम आं लाबोदों बिमानि थाखाय, नोंथांमोनाबो नायनानै लादो। फार्स्टआवनो नैबे गांसे नै ओमफ्राय गांसे दंबावो र' आं बिमानो बिराद फसायनानै लाबोदों बे गांसेखौ। बांद्राय दामिकनि नङा आरोना, खम दामनिसो, थेवबाबो लाबोबाय आङो बिमानि थाखाय। बिमाया बे कालारखौ बिराद फसायो जोंनि बिमाया, ओंखायनो आङो बेखौ लाबोबाय आरोना। नै फसायगोन ना फसायाथाय बिमाया, खिन्थु कालारखौ मोजां मोनो बिमाया बे कालारखौनो। फार्स्ट पेमेन्ट मोननायजों आङो बेखौनो लानानै फैबाय। ओमफ्राय आरो माखासे न'नि नांनाय फिसा फिसा बुस्थुफोर लाबोदों, बेफोरखौ आङो देखायलायला। बे गांनैखौ लाबोबाय आं। नै आङो बे गांनैनि भितराव आङो नैबेखौ बिमानि थाखाय बांसिन फसायनानै लाबोदों। मानो होनबा बिमाया बे कालारखौ बांसिन मोजां मोनो, बेनिखायनो आङो बेखौ बिमानि थाखाय फसायनानै लाबोदों। ओमफ्रायो लोगोसेनो दिनैहाय जोंहा माने पुरा न'नि गोजा आरो फेमिलि जोङो थांनो नागिरदों मोनसे जायगायाव। बेखौथ' नोंथांमोना नुखाबायानो थायो, आं बुंलायाबाबो जागोन। बेयावहा माने गासिबखौबो रेडि खालामगासिनो दायो, संखाजोबनानै लांनो नागिरदों। ओमफ्रायो बेयावहा माने जाहैसिगोन आरो। ओमफ्रायो दा एसे गरमबो नालाय दिनैहाय बिरादनो, ओंखायनो माने एसे जायै लोङै दुगैनाबो फैनोसै। ओमफ्राय नोंथांमोनाबो नायफालांबाय थादो जोंजों लोगोसे। ओरैनोथ' जों मैया दाखालिनिफ्रायनो थांनो नागिरखाबाय दङमोन, ओमफ्राय जोङो दिनै थांमारनोसै आरोना। ओरैनो जानाय हिसाबैनो थांगोन, ओरैनोथ' जों बेरायनो थांनाय हिसाबै थांजाबायानो थानाय जाखायो। ओमफ्राय दिनैहाय एसे न'आवनो माबा माबि संना लांखानो नागिरदों, ओमफ्राय ओजोंहा जाहैनोसै आरोना। पुरा फेमिलियैनो थांगोन, नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनि ब्लगखौ। स' थौदो बिदिब्लालाय थांसै दायो। बिराद गरमखा, आङो नै फैग्रिनो बेयावहा जिरायफैबाय जोंनि न' उनथिंजा गय सेराव, गय सिङाव जिरायफैबाय आङो, नङाबा बिराद गरमखाना दिनैहाय। दासोल' मोनफैदों जोङो जोंनि आगैजों आंजों। दिनैहाथ' बाजार जायो नालाय जोंनियावहा, थांनानै मोनफैदों दासोल'। ओमफ्रायो दायो संनाय खावनायखौ रेडि खालामगासिनो बिमामोना। ओमफ्राय थांनोसै जोङो, नोंथांमोनखौ लोगो मोनगोन डाइरेक्ट जानाय लोंनाय जायगायावहा। नायलांबाय थादो नोंथांमोना। ओमफ्राय नै आंना बिमाया जि हेपिखा दिनैहाय। आङो गावनो फिसाबाबो मोनसे दामिकनियानो जा खम दामनियानो जा मोनसे गिफ्ट होफैबाय नालाय, ओरैबायदि हेपि आंना बिमाया दिनैहाय। ओमफ्राय नै गाननानै फैखाबाय, नै जों दायो मोनफैबाय। दिनैनि दिनाव आं बिमाखौ हेपि खालामनो हानानै ओरैबायदि गोजोननाय मोन्दों। माने जिकुनु बयनिबो बिमा बिफाया माने गावनि फिसाया जुदि माबा मोनसे खामानि मावनानै बिनि फिथाइखौ मोनोबा बा मोजां माबा लाबोनो हायोबाथाय बिराद गोजोननाय मोनखायो बयनिबो बिमा बिफाया। ओमफ्राय आंनि बिमायाथ' ओरैबायदि हेपि दिनै लाख'खानो हायाना। ओमफ्राय नै आगैमोनाबो बिराद खुसि। ओमफ्राय नै आगैया एकदम फैग्रि दैयाव गेलेबायानो, ओरैबायदि गुसु दैया, खिन्थु एसे दैया गुंले जादों आरो दिनैहाय। ओमफ्राय नै बिमामोना पुरा पार्टि सार्टि बनानै जिरायबायानो, अयथासार हेपिखा दिनै आंना बिमाया, बुंख'नो हायि। ओमफ्रायो नायलांदो नोंथांमोना बिदिब्ला। दायो जोङो एसे सङै खावै लाबखानायखौनो जानोसै। मा होनदों नानि, दिनै दुगैगोन ना मा होनदों जोङो? एसे दुगैनायनानै थांनो नागिरदों जोङो दिनैहाय। जानोसै होमबा ना? पुरा रेडि जाबाय। जानोसै ना?
खोमसि नुयो नै इथिंजा लाबा मानोबा खोमसि नुयोथाय ओइजा साना हाबदों ना ओइनो नाव सलायदों जोंना खाथिनि जायगा नालाय गोसोखांब्रबबानो फैब्रबो नै पुरा फेमिलि फैबाय जमानो जाजोब्बाय नामा आंबो जागोन र' मा लाबोदो खनसे खोन्थानानै होदो नै बे हांसो बेदर अबे हांसो इ हांसो आरो नै बेयो ओमफ्राय नै खुमब्राजों बयलार ओं खुमब्राजों बयलार ओमफ्राय मा जासिगासिनो बानलु फाग्ला बानलु सिब्र' ना बानलु फाग्ला मा लाबोदों नै ओमफ्राय माबा माखाया बोरो थान्दाया बोरो ओमफ्राय ओंखामबो लाबोफाखालायदों जोङो पुरा जानोसै इसे नै ओंखाम लाबोदों खोब थान्दाया गिलास लाबासै ना दङ वान टाइम लाबखादो दे आंनोबो दैमा जिङाव जनानै जानायनि मजायानो बेलेगखाना जि बरिया नांखायो इदि बेलासि समाव जि मानसि फैखादों दिनैना आरो दैयाबो जि देरखादो मोनाब्लिबा फैखायो बार जानो थान्दा बार नांबाय थायोना इयाव थान्दाखौ लोंखो ना माखो Labahoy. Ima itu kan. Iya dukuna sekla. Dah binang kena. Sana say. Isan yang ni nama. Ang siya. Yang mana? Tanda ni betul orang itu lo muzang mana? Ini. Kamu ke kantin nama? Jangan lebih tu. Samrang kang nuras ya dulu ya. Nella samrang. Ang naring sisilan ya le. Kalau sih berusaha kena apa nama coba? Nangkar ya. Hang siapa kau tahu jadem, pai nawan, tahu apa kau tahu jadem. Maya. Ani ni mula. Kamu jadem? Dukanya sigen, beleg kan sana ya? Oh. Anya lompatnya sih juga. Dia dugin dia mana apa dugin bah? Zagoto boilangan.
दुगैखांबाय जोङो दायो नै जि खावब्लि खावब्ला जाजोब्बाय जेबो गैला नै खारजोब्बाय जि बरिया दुगैखाबायना गोजांना गोजाङाखै नोंखो गोजांलायबायना जि थान्दाखा दैया थांनिसै मोनालायबाय नै दायो गासिबो दुगैजोब्बाय गोजांलायबाय दुगैनानै ओमफ्राय दैया एसे गुंले आरोना थेवबाबो दुगैना मोजां मोनबाय थान्दानो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक खालाम आरो कमेन्ट खालामनो बावनाङा सोरबाफोर चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन